Hello लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै नेक्स्ट डे शुटिंनि थाखाय फैलायबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो थाबैनो नुनो मोनगोन टाइटेलखौ माबायदि जागोन आं मोनथिथ'आ आरोना मेथाइआथ' नोंथांमोना खोनाबाय दंखायो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो उन्दुनो ओंखारजोब्बाय शुटिंखौ मालाय एक्टिं लाग्राफ्रा एक्टिं लागासिनो ओमफ्राय जोंफोरा देलायहोखांनानै जिरायनानै नै बेबायदि जालायो Nutrisan nila mam kota nang nana ni. Akhirnya malah gini ya. Rolling, action. Cut. Rolling, through rolling, action. Cut. Sakoria canai menda. Dia ya. Nah, kamu ya Be anni san sanai
नै खिनाव थाबा आं खिनाव थांसै ओमफ्राय इथिं फैबाथाय आं इथिं ओरै जायगाखौ लायलायनोसै जाया होमबा ओमफ्राय बिबो खालामो नामा बिराद थालांनो जे थान्दा जाबाय गैला माने बेलेग Buitarne eri buंनानै सुथुलैलायनाय जानो सुथुलैलाय गोलैलांनाय अ इखिनि थाखाय মই কিনিলি নাই দুজনৰ আপনি মাজত আহো हाबनाय टाइमाव हाबनाय टाइमाव फैनानै मोनबाय नामा Aku
सासे गय ओके बाथाय नोंसोर बै होनबाथाय लाना होमबा आदा नोंनि नोंसाजोखौ गोसोथोयो दा रायलायनो फैदो आरो हरना हरा दाख्लै मन्दल साख्रिनि होदोंमोन जाबोआसै गावसानजों मोजां मोनोमोन माथो बरिया बिदिसो जानांगौ दै लोंनो ए टेबुलाव टेबुलाव दोन दैखौ लोंदो हौवाबाय थाना रोंदां एसे साइडआव गसंना था सानैबो लाजिनानै नेरालाय दाथ' बैसागो बायबानो लांनो होनदों आरो गय जानोसै दा गयखौ जानो लांदों जानि राजा बबेजों लांनो जाखानानै खुलुमना राजा खुलुमना खुलुम संनानै टाटा आरो खाथियाव Banyak? Harganya guys, So muna mo sari. Masari. Masari. Ang puno kan siya. Nanti kan jauh jalan lagi. Nah, lo lalu nama di income jalan. Income deh. Income kita nak kan no, bidur. Jalan aja, jalan aja. Asyik aja. Ya, dah ya, dah. Hangge mobil lah. Ay, hoy sigaw si. Nayaro. Yaro mura. लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय गावसानि मानसिफोरा बयबो सिथ्लायाव माने बैसागु मोसानो होबाय आरोना ओमफ्राय बयबो मोसाबाय ओमफ्राय आंबो मोसालायबावबायसो दे बिदिब्ला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।